आंहाथ' बिनि सायाव जेबो नलेज गैया नालाय जानो हागौ बिनि थाखायनो 100% गोरोन्थिया जाखागोन बेखायनो बे आयदाखौ दा मोनथां आं बेखौनो सिगाङावनो खावलायखायो अब्लाबो नोंथाङा जुदि रेफ्रिखौ सालायोब्ला एसे टेस्ट लादो रायजो माबायदि खालामो बेखौ नायथारनो गोसोबा नायनो हायो लाइमोनफोरखौ मा खावलायगोन नोंथांनि जि मोन्दांथियाव लाइमोनफोरखौ खावलायनायनि सिगाङाव आं नैबे बाथ्राखौ बुंगोन दिनै BTC गभर्नमेन्टआ बा BTR गभर्नमेन्टआ जाय हाबाफारिखौ लादों थारैनो बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद थुलुंगाथाव जादों मानो होनना बुङोब्ला जों मिथिगौ जोंनि नर्थ इस्टआव दि मोन 6 सिडिउल दं बे बाथ्राखौनो जानो हागौ गोबाङानो मिथियामोन दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय लोगो लोगो जोंनियाव जे मोन 6 सिडिउल दङ बेखौ जों मिथिनो हादों लोगोसेनो मोन 6 सिडिउलनि गेजेराव मरेल कालचार हिउमेनिटि जों बेखौ एक्सचेन्ज खालामलायनो मोन्दों आरो जोंनि गेजेराव जिखिनि थाखोमालायनाय टेलेन्ट खेलायावनो जा कालचारावनो जा बेखौ जों दिन्थिलायनो हादों बेखायनो आं BTR गभर्नमेन्टखौ गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेराव नैबेखौ आं जोबोद बाख्नायगोन लोगोसेनो जों नुदों गोबां गिदिर गिदिर मेला जौ जुवा बेफोरखौ जों नुबोबाय दङ बेफोरजों जोंहा गोबां खहा जाबाय दङ नाथाय जोंनि नैबे हाबाफारिया जोंनि समाजनि लाइमोन जिखिनि लाइमोन जाखांफुनाय बेसोरखौ जोबोद थुलुंगा होननानै आं फोथायनाय दङ गेलेनाय आरो हारिमु बे मोननैजों नोंथाङा हारि हारिसानि गेजेराव खौसेथि फैयो होननानै सानो ना 100% हारिमु आरो कालचार बे मोननैजों समाजनि गेजेराव जोबोद मोजां गोहोम खोख्लैयो मरेल देहा आरो गावनि जिउनि थांना थानायनि राहा जों बेफोरखौ गेलेनाय आरो हारिमुनि गेजेरजों लानो हायो